डिसेम्बर नङा डिसेम्बरनि 10 तारिख मोनायाव हरनि 10:30 बाजियाव माने जोङो फैनायालाय 7 बाजियाव जों जइन जायो खामानियाव ओमफ्राय जमानो फैखाबाय जोङो ओमफ्राय फैनाय मानसियानो बै 9टानि खामानि जोबखांनानै 10:30 ओंखारलांबाय बियो बै हौवाया फैनानै लांफैदों बे हौवाया बेलेग कम्पानियाव मावोमोन बे हौवायालाय सोरथो बे हौवाया अमरेन होनो दैमुगुरिनि बबे गामिनि माजबादनि आस्राबारि सेन्टार खाथिनि ओमफ्राय नोंलाय अबेनि आङो 2 नं बाथौगुरिनि खाथि जों गामिसेयानो होनजायो माने माजबाद आरोना माजबाद जोंनाबो आस्राबारि खाथियानो ओमफ्राय मा नाम बिसिना दैमुगुरि ओमफ्राय जोंना 2 नं बाथौगुरि मा नाम ओमफ्राय नोंनिया आंनिया दिपक बसुमतारी ओमफ्राय हिनजावनिया मन्जु बसुमतारी हाबा जानाया खै बोसोरसो जाखोमोन आङो 16 बोसोरसो जाबाय 16-17 बोसोरसो जोंना फिसाजोआनो 14 बोसोराव हाबना दङ फिसाजो गिदिरा ओमफ्राय उन्दैया बिदिनो 12 जाबाय आरो 12 बा 10 ओमफ्राय फिसाला उन्दैया दा 8 बोसोर सोलिना दं मा मोनसे सन्देह दंखायोमोन नामा नोंहा सन्देह माने आंथ' सन्देहथ' आं बिदि सानामोन आरो खुनु बेला आंनि हिनजावा दिनैसिम बिदि जाफेराखैमोन माने खुनु बेला रेकर्ड गैफेरामोन आरो आंनि हिनजावा रावजोंबो रायलायफेरामोन आरोना रायलायामोन ओमफ्राय बे मानसिया दाखालि खनसे फैदों जोंनि रुम खाथियाव बे गावसिनि कम्पानियाव मावनो होननानै 2 मानसि लाना थांफैदों बे लानो फैदों ओमफ्राय बे समावनो बे नाम्बारखौ लाना थांदों जाहैदों बे आंनि हिनजावनिफ्राय बिनिफ्राय रायलायदावनानैनो बिदि माना लांबाय आरो बियो माने हरनि समाव खामानि मावनायनिफ्रायनो बे लांग्राया बर'खा नामा बर' अमेरेन होनो नामखौ अमेरेन बिफानि नामा रना होनो ओरैनि गामियाव गाबज्रिलाबायो बेनो लांथारदों आरोना बेनो नुग्राफ्राबो एकदम देखा देखिखा गावसोर नुग्रायाबो गावसोर गामिनिनो मानसि माबा मोनसे नोंसोरनि बियो गेजेराव नांलाय खमलाय जायाखैमोन जुमाय लोंबा होनबाय थाखायोनो माने दिपकनि हिनजावखौ लायनोसै होननानै बुंबाय थाखायोमोननो बे जुमाय लोंबाबो ओमफ्राय जेबोथ' नांलाय खमलाय जायाखैमोन नांलाय खमलायथ' जायाखै जेबो रायजोफोरनि सिगाङाव माबा मोनसे बुंनो सानो नामा जाहाथे नोंनि हिनजावखौ मोनबाथाय हमना दोननो हायो हमना दोननांगौ माने ओमफ्राय खोन्थाहरनांगौ आंनो नांफिनगौ हिनजावखौ मोजाङै मोजां लाबोथों माने आं मुगैया मुजाया आं लाफिनगोन माने बे हिनजावखौ बेनो आरो आंनिसिम खावलायनाय माने बे हौवायाबो हिनजाव गोनांखा बेयाबो गथ' दंखायो ओमफ्राय दा बे हौवाखौ जों खोनाबावदों मा नै दा बेयावनो कम्पानियावनो केरेलायावबो हिनजाव सासे लानानै गारा थांबायनो बियो बिदिसो ओमफ्राय आरो रङियानि सासे रं नाम्बार रायलायबाय थायोनो बिनाव फैसा बिहर फैसा जाबाय थायोनो बे हौवाया बेखौबो सेस खोनाजोब्बाय ओमफ्राय पुलिसनो होबायना होआखै नोंसोरलाय पुलिसनो होआखै आंबो रायलायनो रोङाना पुलिसनो होना दोननांगौ पुलिसनो होबाथाय एसे माने माबा जायोना जुदि बायसान्स नोंनि हिनजावा थांनानै अबेबा गोमानानै बा थैदों बायसान्स हमनानै ला मोजांनि बाथ्रा जेनेबा थैयाखै थैदोंबा बायसान्स नोंसो केस गोलैगोन माथो जेनेबा दा नोंनि हिनजावा बायसान्स इदि लांजानानै थैनानै दङ नोंनिसो दाय जागोन ना बे नों पुलिसनो केस होआखै मानो गोमादों होनना केस होआखै होननानै पुलिसा नोंनाव सोंगोन बिदि आरो दा बेखायनो माने गोमादोंबानो मानसिया गोमादोंबानो पुलिसनो केस होखाथारनांगौ सानसेयानो जा साननैयानो जा दा लाना थांनायखौ बेखौनो नुखाथारबायना आरो नुग्राफ्राबो जायखिया नुबाबो जेनेबा बे प्रमान जायाना नों नुनायजों बै केसजोंसो जायोना बुस्थुआ थारमाने जाया बिदिबो मोजां जेनेबा जायाखैबा जेनेबा बायसान्स माबा मोनसे जाफ्लांदोंबासो होनदों आङो बिदिबानो पुलिसनि केस होनाया मोजां आरो एसे दंबावोमोन नामा बुंनो थाखाय गोरबोआव माबा मोनसे दंनायफोरा गैला माने बियो आं 2 मास गथ' गोरबोआव दंखायो माने ओमफ्राय बेखौ थांला होननानै मुलि जादोंमोन ओमफ्राय मुलि जानायाबो बाहेर जाजोबाखै ओमफ्राय दा दाखालि चेकआपआव थांनायाव ओमफ्राय डाक्टारा नुदों आरो नर्मेलैनो दङ होननानै बुंदों आरो माने गोरबोआव 2 मास दंमोन जाहैबाय दङ हिनजावा दंखायो बेबायदि मानसिखौनो बिदि लाना थांबाय आरो ने